Hello guys, welcome back to my channel. So today जोंनि आबैमोननि गामियाव फांसन नायनो नागिरदों बैसागु फांसन। जों नायलांबाय थादो गाइसमोन लास्टसिम। जों दा सौफैबाय आयंमोननाव, ओमफ्राय जोङो फट' लाहैग्रोनो नागिरदों, रिल्सबो बानायनो नागिरदों जोङो। बेनो लकेशना। मिनिलाबायथारो मानसियानो। जों फट'शुट खालामफैखांबाय, ओमफ्राय गामियाव ओरै आबैमोननि गामि आरोना, बेवहाय फांसन जादों, बेखौ नायफैदों। ओंखाम जाखांनानैसो थांगोन जोङो। सासे मानसिखौ नेयै नेयैनो जोंहा ओंखाम उखैनाया जा ओंखाम उखैबाय जोङो नाव जाहैसै। नैबे मानसियाना जा लेदै फैदोंमोन, ओमफ्राय जों ओंखाम उखैजोब्बायमोन। देखायबावा गावनि चेकेलखौ। आं देखायजानो लाजियो। डेन्जारखा। लेडि डन फैदों नै, लेडि डन। लेडि डना जोंना जा गोबावनि उनाव लोगो मोनलायबाय जोङो। नंथारा, मास मोनसे। जिखुनु लोगो मोनबाय थालाना दाना। दा जों माहाय थांनो नागिरदों? जों बारियाव थांसै गाइस। बारियाव फट' खेबनो नङा, फांसन नायसै। नोंहा लेट फैदों, नों फट' खेबनो मोनला। जा खेबखांखाबायना। जोंहा खेबखांखाबाय गाइस। थ' थांसै। हेल' गाइस, जों एबार थांसै होनबायब्रा। जों एबार थांगासिनो माबा फांसन नायनो। आंखौसो गाज्रि होनदों। नै आं खेबनानै होदों बेनो, जा मोजां। लाबो आंबो लानो। मोजां नुदोंना? हाय गाइस, फैजोबलायबाय जोंहा नंगौ। थांसै फांसन नायनो। नायलांबाय थादो, नायलांबाय थादो। गोबांथार जानायखाय आङो नामखौ गोसोआव थाजोबलाय लाङासै। जिखुनु बिथांनिया गासै जाबाय। नायगासिनो जोंहा। दा मोसागोन जोंहा।
खौ लाफैनो थाखाय जाय मोसागिरिफ्रा मोसादोंमोन बिथांमोनखौ फोरमायहरनाय जाबाय गासै जोंनाव गले गले खावना हरबाय थानाय जायो Guys, biyo खिखांबाय दासो बे दासो खिना फैदों guys बैकग्राउंड म्यूजिक गैला फांसनानो जोंहा नायजोबनो मोनला फांसनसो ना थांसै गाइस फांसनखौ नायनो मोनाखिसै बारा बांद्राय मोसाखायाखैदां मानसिफ्रा खिथुआवबो नाहरदो मानसिफोर दं आंखौ मोसा मोसा मोसालाबायखो बे फैसा जोंनोसो नांगौ जोंनोसो नांगौ नै देनजार नुदों मालाय औ फैलाय नायनो रुपसिन आंखौबो आंखौबो थांदो दे नुदों बे गान दामसो लाबोदो बे जाला मानसिया साना गोमासिगोन रिल खालामनो नै बिसोरो आं खालामा सान गोमासै होनगासिनो दं गामिनिलाय मोजां नुदोंना माइ गायनायजों